बिनिफ्राय मिडियामखौ लानानै जोंहा गोबां बाथ्रा दिनैहाय सावरायसोलायनाय फैयो, सावरायनांगौबो जादों। आरो दिनैहाय आसाम सरकाराबो मैया मोनसे थांखि लादों, सोमोनांथाव। आंथ' दस्रा रोखोमैसो बुंनो नागिरदों जे क्लास 6निफ्राय साइन्सखौ जोङो इंराजिजोंसो फरायनांगौनो, मेथामेटिक्सखौ जोङो इंराजिजोंसो साननांगौ जाहैदों। आंबो सानदों बेयो मानसि मोजांनि खर'नि साननाय मेलेम नङा बियो, आरो बे थांखिबो जानो हाया। बेबायदि साननायखौ सोर साननो हायो? खर' गाज्रि मानसिया साननो हायो। आरो बे थांखिखौ सोर लानो हायो? खर' गाज्रि मानसिया थांखिखौ लानो हायो होनना सानो। मेथामेटिक्सआ मा बुस्थु बेलाय? इंराजिजोंसो साननाय। साइन्सआ मा बुस्थु बेलाय? बेखौ इंराजिजोंसो फरायनाय। आं सानो बे खर' मोजांनि खामानि जायाखै। दा बाथ्राया बेनो जाफाबाय जे जों खर' गाज्रि जाफानोसै नामा? समाजा खर' गाज्रि जाफानो थांगासिनो दं, माहारिया खर' गाज्रि जानो थांफागासिनो दं। आङो नायदों, पृथिबियाव नायबाय, मिक्स मिडियाम सासे फरायसाया पृथिबियावनो बेबायदि स्कुल गैया। सारा पृथिबियाव बिदि माबा गैया। बबेबा साबजेक्टखौ एखे क्लासनि मानसियानो इंराजिजों फरायनाय, बबेबा साबजेक्टखौ बर'नि लानाय, बे पृथिबियावनो गैया, मोनसेबो स्कुल गैया। नागिरबाबो मोना। आंथ' दा बुंदों, मोनोब्ला आंनो लाबोना खोन्थाफै। बबाव दङ बे स्कुला? ससियेलखौ बर'नि फोरोंगोन, साइन्सखौ इंलिस फोरोंगोन, बबाव दं? देखायफै बेखौ होननानै। दा गतिके बेहाय मा मोनसे जानो थांगासिनो दं? लेंगुवेज एक्सपार्टफोरखौ खोनासंनांगौ बिथांमोननि बाथ्राखौ। लेंगुवेजआ बियो सोलोंनानै रोंनाय नङा, बेखौ सोलोंनानै रोङा, बेखौ गावनो गाव हारसिंसो रोङो। लेंगुवेजआ हारसिं रोंनायसो, ओरैनो रोंनाय, बेखौ सोलोंनानै रोङा। बेखौ रोङो परिबेसाव, थासारियाव। जों बर' रावखौ सोरबा सोलोंदों नामा? सोरबा सोलोंदों? रावबो सोलोङाखै। सासे बर' गथ'खौ, सावथाल गथ'खौ सावथालल' जोनोम जाथों, बर'नाव खांफै उन्दैनिफ्राय। बे मा राव रायलायगोन? सावथाल ना बर' रायलायगोन? बिमा बिफाया सावथाल जानो हागौ, बिनि फिसाखौ गोरलैखौ लाना खांफै सासे बर'नि न'खराव। मा रायलायगोन बेलाय? बर'ना सावथाल रायलायगोन बेलाय? बर' रायलायगोन बियो। मानो रायलायदों? परिबेसा होनदों। बिनि न'खर, बिनि गामि, पारानि परिबेस, बेखौ होनदों परिबेस। थासारिया होनदों। बे थासारियावसो भाषाखौ रोङो। आंनो ओरैबायदि एग्जाम्पल इंलिस मिडियामनि स्कुल हो दानो सोरबा दंब्ला। बे गथ'फ्रादि इंलिस मिडियाम स्कुलाव हाबो, क'क्राझारफ्रावबो दं। बे गथ'फ्रा मा रावजों बे स्कुलाव गेलेयो? स्पेनाव बिसोरो मा रावजों गेलेयो? खारला खारसि जायोना जाया? फायखानाव थांना थाङा? गावजों गाव जंखायलायना लाया गथ'फ्रालाय? माजों रायज्लायो? खोनासंनोसै। टिचारा कमन रुमाव जिरायो। बे टिचारफ्रा कमन रुमाव मा राव रायलायो? नाय, बर'नि इंलिस मिडियाम खांग्रा स्कुल दंना? इंलिस कमन रुमाव टिचार कमन रुमाव जिरायनायाव बिसोरो मा राव रायलायो? इंलिस रायलाया, बर' नङाबा एसामिससो रायलायो। बे गथ'फ्राबो इंराजिजों गेलेया, खिनो हासुनो इंराजिनि होना। गासिबो बे बर' जायगाबा बर'नि बुङो, हारसा जायगाबा हारसानि बुङो। मानो? इन्जिनियार फरायनो, डक्टर फरायनो इन्जिनियार नाङाथ'। नोंगौ जोङो फरायहैयो, खिन्थु बेखौ एडमिसन मोननो जोङो फरायलायनाङा। आंहा बिराद मोजां एक्सपिरियेन्स दं।
जों UN एकाडेमिया इंराजि बुजाया हायार सेकेन्डारियाव इंराजि बुजाया जों बर'सो बुजायो गथ'फ्रा लिरो इंराजिनि जोंनाव सासेबो फेल जाया मानो जेराव जेराव इंराजिजों बुजायो बेवहाय फेल जायो जेराव जेराव खालि इंराजिजोंल' बुजायो बाव मेक्सिमाम गथ'फ्रा हयथ' फेल जागोन बर'जों बुजाय खालि थाम्सखौल' लाखि बेनो दा बर'आव थाम्सनि फाग्ला जादों थाम्सनि फाग्ला माबा बर' जाजोबनांसिगौनो कम्पिउटाराबो बर' जानांगौ जाहैदों माबा फुटबलखौथ' बर' बानायबाय जोलुर